वेलकाम टू द माय यूट्यूब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। दे बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादोला। आं दिनै दिन्थिगोन बर'फोरनि थैनाय सान बेखौ लोब्बा लाखिनानै आरो रेलि मोनसे बानायनाय जादों। आर'ज मेथाइ खनदोंमोन। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा बुंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा बुंगसाय। रहन सिं ब्रह्म बिथांखौ मेथाइखौ खननो खावलायहरबाय। तिरफिलाखौ उरायहोबाय लोगोफोर। स्ल'गानाव बयबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनानै थाथों। दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनानै थाथों। बर'सा देरहासार, बर'सा देरहासार। बुंनि बर'फोरखौ सिजा, बुंनि बर'फोरखौ सिजा। गोजोननानै बयबो बाहागो ला, गोजोननानै बयबो बाहागो ला। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि। पिरपिलानि सिङाव बे पिरपिलानि गोमो गाबा जोंखौ फोरमायबाय इन्द' मंगलिया हारिनि फोलेर होननानै। बे पिरपिलानि दाहाल थुंग्रिया जोंखौ फोरमायबाय दावहारु फोलेरनि हारि होननानै। पिरपिला पिरपिला उरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि। उरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि। बे पिरपिलानि सिङाव उरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि। उरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि। उरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि। फरायसा आफादनि, फरायसा आफादनि। আজি বড়োফা উপেন্দ্ৰ দেৱৰ 32তম মৃত্যুৰ দিৱস আৰু क'क्राझाৰৰ সুন্দৰ পৰিস্থিতি সমাধিত আছে। बे समाव बड'फानि मुख'सालियाव एबा खाम्फायाव बिबार बावदों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि भारत गाहाय नेहाथारि मानगेदेर परमेश्वर ब्रह्म जोङो गोसार होगोन। आरो बिथाङा जि मोनसे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय, बे गेरेमसा माहारि दानाय जि बिथांनि सिमां बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो मोगथाङाव महर होनायाव जों अरायबो मावलांबाय थागोन, नाजागोन। बे समाव आङो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ आङो बिबार बावनो खावलायगोन।
কোকৰাঝাৰ জিলা ৰাভা উইমেন কাউন্সিলৰ বিষয়ববীয়াসকল আমাৰ লগত উপস্থিত আছে তেখেতসকলকে মই বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ সমাধিস্থলীত শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ ৰাইজে ৰাজা বয়खौबो आङो बड'फानि मुसुखायाव साफा साफा बिबार हरनो खावलायबाय बेनि उनावनो जोङो जोंनि गुबुन मोनसे हाबाफारि दंफां गायनाय बिफां गायनाय बेखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो बेखौ जोङो गायजेनगिरि महरै जोङो मोननो हादों गसाइगावनि MLA जिरन बसुमतारी आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो खावलायगोन आं बेनि आगोलावनो जोंनि गेजेराव हांख्रायनाय लेखा नुजाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमिला इस्लारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायहरबाय साबायखर थाबाय हारि माहारिनि दिनैहाय जायफ्रा गावनि अधिकारनि थाखाय संग्राम खालामदों जाय समाजा गावनि मोनथायनि थाखाय संग्राम खालामदों बिथांनि नैबे थुलुंगाबारियाव फैब्लानो गासैबो बाथ्राफ्रा गोसोआव रिंखांफैजोबो जाखांफैजोबो आरो बेजों जथेस्थ' थुलुंगा मोनबाय थायो आं मिजिंथिगोन दिनै जाखांबोनाय जोंनि फरायसा बिथांमोना बड'फानि बे थैनाय सानानो जा बा जोनोम जानाय सानानो जा बे सानखौ फालिनायनि गेजेरजों बिथांनि बागै जों गोथौयै बिजिरनो थाखाय जों खाबु मोनगोन मिथिनो थाखाय खाबु मोनगोन आरो जों गोसोआव गोख्रोङै मोनसे थांखि लानो हागोन जे गावनि रोंगौथिनि गेजेरजों गावनि मेलेमनि गेजेरजों बर' समाजनि थाखाय जोङो साफा साफा खामानि मावगोन मोनफा मोनफा जों बयबो खामानि मावगोन आरो जोंनि समाजखौ जों गोजौआव दैखांलांनायनि थाखाय जों दायथ' लानानै खालामलांबाय थागोन बे बाथ्राया जेब्लाबो जाखांबाय थागोन होनना आं मिजिंथि गोलाव बाथ्राखौ आं बुंनाय नङा दिनैनि बुब्लियाव बाहागो लानाय गासैबो फरायसाफोरखौ आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों दुखुखौ जालदाब दोननानै जोङो जोंनि मेलेमनि गेजेरजों दानि जे मोनसे बुब्लि बे बुब्लियावहाय जोङो जे मोनसे थासारि बे थासारियाव जेरैखि जाया मानो जोंनि बड'फानि जे सानस्रि बड'फाया खालि रायजो बिनायनि बाथ्रा बुङाखै बड'फाया रायजोखौ बिदों मोनसे बिथानि थाखाय जेराव बे समाव मोनसे खावलायनाय जोंनि लाइना मोननै जालांगोन हौवा मोनसे हिन्जावसा मोनसे दा बेखौ आब्रुथियै बयखौबो बाहागो लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय गोजोन दानायाव बयबो बाहागो ला गोजोन दानायाव बयबो बाहागो ला दान्दिनि जात्रा शामिल हो एक सौ long live एक सौ long live we follow Gandhian we follow Gandhian उमनि बरोबर कौशेजा उमनि बरोबर कौशेजा
Unity to struggle. Unity to struggle. भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबावदो।